ओइ सानथाय खि खंखाय मा बिफा जानो गोसोसैमोनलै आंबो बि मा जागोनखौनो नागिरना मोनला माथो ओमफ्राय आंहालाय माथो जाखो नोंनि ब्लेक लिस्टआव थानायफोर आग्लायनायफोर दंबा सासे बानायना होदोब्रा आजिखालि सिख्ला बानायना होनाय माने बरनाम जानायलै भाइ बेखायनो जायहा साहस दं बटायना ला आंहानो मा ओरैबायदि लोगोफोर थामारोना कानेक्सन खालामना होनायावथ' गैया हायोब्ला गावनो सानै साथाम एडजास्ट खालामना लाबावगोनसो आंखौ दानना बुंद' फिदिंनासो बुंदों सौनानै प्लास्टिक खामनाय मोनामदाव होलायगोन आं वाहिरि हिज्राखासेनो बनायना होनांगोन नोंनो बिया खालि हिनजावखाल' गाखोलांबाय थायो फाग्ला नोंसा बिनानावखौ हरदो होमबालाय बिसि हारामि सदर बदर खोथा बुंनाङा सौग्ला हरगोन जानो ओइ आसोलफोर मा गोदाव सोराव औ गुसिंग्रा बहा थांब्रबना फैखोद्राना दसेनलाय आंजोंलाय मा पात्ता आमेरिकायाव फैनानै नोंसोर बादि हिनजाव गोदान बादि रुमसेयावनो थाबाय थागोन नामा आङो बे गुसिंग्रा कासिया मुवा बेरायनो थांबाय थायो ओइ जाम्बाफोरलाय सासे फरेनार सिख्लानि नाम्बार लाबावबायसो आं बिना ओइ जाम्बा मा फरेनार बेलाय जोंसो दा फरेनार जाफैदो बेयाव मालाय काउन्ट्रियाव फैनानै गास मोनसे खोथा मोनले मालाय हेरि इयावनो थाबाय थानोसै आरो बड'लेण्डआव थांफिननांसिगोनमोनले आंबोथ' बेखौनो सानदोंमोन बेयाव सिख्लाबो बटायनो हाला खामानिबो मोनला मा मुरा मोनबाय थानोसै आंबोथ' थांनो गोसोसैमोनलै गार्लफ्रेन्डखौ लांफानो हायाबा माबोरै थांबावनोब्रा जों नोंनि गार्लफ्रेन्डनि थाखाय नेना थाबाय थानो हायालै एक्ला र' फैसायासो दा मा खालामनो जोंनावथ' बेसे फैसा गैलाले ओइ फ्लाइटनि भाराखिनिखौल' खावनानैबाबो थांनांसिगोन आरो उपाय गैला बिस्रा बिफायाथ' आंनो हरखानाय नङा गतिके खावनानै लांथारनांगोनलै एलाय फैदो मानसियानो What are you doing, guys? Oh, baby, hey, we are just talking, planning to go Bodoland hour. Do you wanna go back, India? Yeah, baby. Hey, my friends are very थांनो लुबैयो, so that's why we are going Bodoland. But I would not let you go, baby. You should stay here. Hey, baby, don't take bra. You loge going na Bodoland, baby, and come back America. No, baby, my father would not let go me. Hey, baby. Ay, gusingra, खारखुमा लांगोन होननायखौ बोरै होनगोनलै इंलिशाव? Get out होनगोन खोमालै. Where get out to Bodoland, baby? What? Hey, जायासै खोमालै. Hey, जाम्बा खारखुमानायखौ escape बुङो नङाब्ला run away बुङो. दहायनिफ्राय माथो खोथाया बिगुर नोंबो आंनाव सोंबासो. Baby, if your father not come or not go to you Bodoland, then loge where escaping? Escape? No. Firstly, you have to ask my father. Then I can go Bodoland. Hey, baby, पानाव सोंबा मुरायावबो थांनो हानाय नङा मिथिखानाय खोथा हमजारलालै सयथिनोबो बड'लेण्डआव फरेनार सिख्ला लांनानै मानसिफोरखौ नायगोमा होजोबनो गोसोमोन आङो सामथायखौ गोरजिया लाखिनोसो धान्दा बायदि मोनदोलां What? What the hell are you talking? No. Okay, I will call you back. Grandfather. What? फाग्ला मा ग्रेन्डफादार बेलाय माथो बिबौसो जागोन माथोनो होनबालाय बिहावखौलाय फादार इन ल' होनो खोमालै Hey, Vay, what happened? जेखुनु माबा मोनसेखौ मोननो लाना गारिले we want to go back our country India. Oh, okay, you can go as you like. But we have no गरसेबो money, uncle. Money? Yes, uncle. If you love us, please give us some money. Then we can go back our country. Oh, sorry, I don't have money. Please, uncle, please na. Petrina also go with us. What? No, never. I would not let go her. Hey, what's wrong with them? Where do you wanna go? They want to go back to their country and asking some money from us. Money? We don't have money. Pero खर बिखुमजो जागोनाबो बिराद सेप्रासलै लंपेन्ट गानलायनाय मालाय नोंहासो बिखुमजोआ सामथाय ओइ बिसिना गाननाय जोमनायजों बाथ्रा गैयालै कालसारानो बिदिनोखायसो मालाय दालाय मा मुरा खालामबावनोलै What? I want to go with them in India. No, never. I cannot let it go anymore. Please, Dad, my daughter, the whole country going to be locked down. You should stay at home. Omicron coronavirus is dangerous thing. Maja मावगोनलै सामब्राम बिहावसा साला असय्य खिजानाया बुजिथारदोंना बे बुजियैखायनोथ' रायदों आङो साला एख' बुजियाबालाय रायनो हागोन नोङो
baby I'm very tension Please don't cry, baby. no money no country I'm missing Bodoland Please don't cry, baby. Let's make a plan. how can we go our India baby no money Baby, we will run away from home, okay? Ah. There's nothing to worry, okay? I have some plan. but where money baby फ्लाइट गाखोबे करने के लिए money need ना I have some money, and I will transfer money to my account from father account. but how it is unnecessary हो जाएगा तो बहुत दिकदार हो जाएगा baby You just stop. I have an idea. भगवान जेरैखि जाया इन्डियासिमल' मोनहैग्रोथोंसैलै केन्टियावबो फैफिनला आङो बोरैबा जुदि बेखौ लांनानै हाबा खालामग्रोनो हायोबा जिबनाव जेबो नांला आरो Hey, जोंनि baby. आसाम फुरियानो मोजां टन ना इ रिक्सा होनो बेखौनो सलायना जाहैनोसै आं What are you talking about, baby? I am talking about जे you I am very love you I love you too, baby. Don't leave me alone, okay? I cannot live without you darling I am so अयथासार love you I want to live with you ओइ forever. सामथाय मा लुकुर लाखार खालामहांनायावसो डिस्टार्ब खालामफैफ्लांबाय नामाब्रा थोद फाग्लाफोर बिदि नङा बिराद गेदेर घटना जाबायलै जोंहा सामथाय हा मा जाखो माने जों दाख्लै बेरायहैनाया ओमफ्राय जोङो ओइ मुर्तिखौ गावख्लायनो नागिरनाया जोंखौ दाबो पुलिसा नागिरगासिनो नंगौ आरो जोंखौ वान्टेड होनानै पस्टार मारिना होबा जों ओंखारनोनो हानाय ना रखरा दा मा खालामनो होमबा थैबायलै बेथो प्लट नांसिगोन गोख्रैनो जानाय नंला बेयाव Hey, what's wrong? एख' नोयि बेबि साना होलै जेबो नङा दा दे बिफोर सामथाय मा बुस्थु बे आंबो बारा मोजां मिथियालै माबा फिल्मफोरावसो नुबाय थायो स्टेचु अफ लिबार्टी जाम्बाफोरलाय मा रे बयद' गोजौले बेखौ 1875 आवनो कनस्ट्राक्सन खालामदोंमोन ओमफ्राय 1886 आव इस्टाब्लिस खालामदों 1886 नि 28 अक्ट'बराव यासो बोरै आमेरिकानि मानसि बायदि जाता पेता खोथा बुंदो मिथिया गारा जाम्बा बेनि सोमोन्दै फरायबानो मोनो माथ' आरो मा मिथिबावो नों बुंसं बुहुद रहस्यफोर दंब्रा जाम्बाफोरलाय गावख्लायनानै आमेरिकायाव नामजादा जाना थांसै दे बोरै जेलनि ओंखाम जानो गावख्लायहरनि र' आं आखायाव लानाया करर थाखानि मानोलै पुलिस आं गिजुबायलै आरो जों दखानाव फैसा होबोया बेखौ पुलिसा नागिरगासिनो डाबल क्राइम बोदला आमेरिकायाव बिराद बार्गार सोलियो नामाब्रा जानोनिल' धान्दा मा होनदोंमोनलाय सामथाय नोंनि खर' थेंक इउलै जाहोनायनि थाखाय मा आं नों जाहोगोन होननायखौसो फैथारदों सुवाड़ा आं नों फैसा होगोन सानासो फैफादों नोंजों फाग्ला फैसा लाबाखै फैबायलाय रखरा आंनावबोथ' फैसा गैया बिदिबा आया नों जाहोगोन होनाखैमोन ना दा फाग्ला आंलाय माला जाहोगोन बुंखो दखानाव सानैबो बार्गार जागोनसो बुंदोंमोन Hey boy, what's happened? Uncle, we have no money. Baki, okay? Baki? What Baki? Bakile pisodim. What? Fala, Baki na buji ari bisere. Uncle, we have zero balance. So we will pay later. Someday, okay? No, sorry, you should pay right now, no deal. हम कल पक्का देंगे खुरा माबा अंकल No, you must pay. जाबायलै मा खालामनो दालाय खारलांसै माथो उपायबाव Hey boys, you must pay today, otherwise I will inform police. बिसि जानला मेनला दादागिरी नखर भी दे हम पुलिस को नहीं डरता अंकल Hello, police station. This is Mr. Parker speaking. Two stranger boys are not giving money. मा खालामदा Yes, पुलिसनो yes, खोन्थाहरबाय in नामा the job. रखर गनसि बायदि बोरायखौ दानैया जोगासिनो रानथेंथेंनो खेबसे जोबानो बायलांजोबगोन होनलाय we will come back yesterday, okay? Tomorrow, okay? No, you're a stranger. I cannot trust you. आमेरिकायावलाय इसे माबा जाबानो पुलिसनिल' खोन्थाहरो नामाब्रा Hey you, What's going on here? what's going on here, huh? गयिं होनो थांनो होबायलै we are going I am Hey you, coming. stop. Shit, damn it. मा खालामबावनो जानाय नङालै थाब खारखोमालांनांसिगोन फैदो रेडि ना नोंसोर रेडि ना औलै माबार थौथो बेबी लेट्स गो दोनखारलांबाय करेंगे
makar pe. Jadi gerau jaba flight मोननाय नङा. फ्लाइट नङालै हेलिकप्टारसो हेलिकप्टार नङा दे एर'प्लेनसो थोद गान्दौलासो जिखुनु बाय बाय आमेरिका काम काम बेबी वा दासो एयारपर्ट मोनफैना गाहाम नांबाय दे औलै माकार फैदो पुलिसफोरजों लाखिजालाबायनोसै गिलांबाय रखरा सिरि सिरि बेबी डोंट टेंशन टेक एवरीथिंग साफा हो जाएगा Okay, darling. I'm going to India bye bye America लेव होफिनला आङो आमेरिका Let's go. औ नै आयै दासो प्लेन गाखोदो दे मोजाङै मोजां फै फिसा औ आयै जागोन दे लोगोआव नोंसा बिहामजोखौबो लाबोखाबाय आं आयै लाबोमारबायसो होनबा औलै आयै उपाय गैया लाबोखाथारबायलां मोजां दे आयै सलिड माल ओरैबायदि गुफुर आयै माने गाइखेरनिख्रुइबो बांसिन गुफुरलै आयै नों पसन्द जाखागोन दे लाबोबालाय आरो माथो खालामबावनो माबादि आमेरिकानि बिहामजो बे मानसिफोरा नायनो फैगोनलै ना आयै जोंनाव ना आमेरिकानि बिहामजो लाबोदो होननानै दे मोजां फैदो फिसा दे औ दे जागोन दे आयै फाइनालि आमेरिका टु बड'लेण्ड जार्नि लागाव